SarOntai जों goblongjwbbay tingया SarOntai siang fैजोबबाय नुलालै गिदिर मा खालामदों गथ'खौलाय हा बेनो मोनानि SarOntai जों goblongjwbbay tingया ओंखाम संग्राया जोंना yes gila eating थुरसि eating आयना जाजोब्बाय मोदो दिनै मोनानि SarOntai जों yes ओंखाम संग्राया हेलो गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बरायनाय थाबाय हदांसा चेनेलनिफ्राय थ' दिनैनि भिडिअखौ इन्टारेस्टिं नुयोबा जोबजासिम नायलांदो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो आरोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होलांदो लोगोसे कमेन्ट होलांदो फ्रेन्ड गोदान फैदोंबा थ' दिनै मोनानि SarOntai सेसनाव मा नस्थ' खालामलांखो एसे कमेन्टआव बुंलायदो आरोना ओमफ्राय जोंहाबो न'आ एसे नस्थ' जादों आरोना थिंआ गब्ल'लांजोब्बाय आरोना मिथिं गुवार ओमफ्राय आं दा न'आवनो ओरैनो बेखार दंखाय न' रं लागायना होदों आरोना खोरखियाव नै बेखौ गोथां फुननानै होलाबायनोसै आरोना बेवहाय समायगोना समायाथाय गासिमोन कमेन्टआव बुंहरलाय गोथांखौ लागायना होनोसै आं बाव समायाबाबो गोथांखौनो फुनसाबना दोनसै आरोना एसे बोरैबा जाबाय आरोना बायमाल' फुना होनदोंमोन ओमफ्राय नै एसे बोरैबा नुबाय ओंखायनो गोथांखौनो दाख्लायना दोनसै थ' गाइसमोन दिनै मोनानि बारहुंखा आरो SarOntai सेसननि जायगायावहाय मा खालामलांखो एसे कमेन्टआव बुंहरलायदो आरोना जोंनाथ' थिंआनो गब्लंजोब्बाय आरोना थिंआनो बोखारनानै गोरान होआबानो जाला माबोरै नुखो गाइसमोन फुनखांनानैनो ओमफ्राय केमेरा हमग्राबो गैयाना ओंखायनो देखायबाय थानायासै आं फुननायखौ नै फुनखांनानै देखायबाय आं नोंसिनि गाइसमोन कमेन्टआव बुंहरदो माबायदि नुखो थ' भिडिअ होमबा बेखिनियानोसै होमबा नेक्स्ट भिडिअ थाब लोगो मोनगोन बाय बाय